खुलुमबाय स्टुडिअ आं किलिखां ब्रह्म थामथि रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारीनि गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खासिबारि खान्दाराम बसुमतारी मिनि स्टेडियामाव खासिबारि सायामाया क्लाबनि बानजायनायाव थांनाय 5 जानुवारिनिफ्राय जानानै दिनै 12 जानुवारियाव थामथि रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारीनि गोसोखां जोलुर बादायलायनाय खुंफुंनाया गाजा गोमजायै जोबनानै थाङो। बे जोलुर बादायलायनायाव दिनै गावबुरा एसोसिएशन भार्सेस बारलांफा एससी क्लाबनि गेजेराव बादायलायनाय जायो। मोन्नैबो हान्जानि गेजेराव नारा-नाथा नाजालायनायनि गेजेरजों बारलांफा एससी क्लाबा गावबुरा एसोसिएशनखौ 1 गलजों फेजेनना देरहासार जानो हायो आरो बे जोलुर बादायलायनायाव 8 जोलुर बादायारिफ्रा बाहागो लादोंमोन। बे थामथि रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारीनि गोसोखां जोलुर बादायलायनायाव सेथि बान्थायाव 50,000 रांजों लोगोसे ट्रफी आरो नैथि बान्थायाव 30,000 रांजों लोगोसे ट्रफीखौ हरो। बे हाबाफारियाव एमसिएलए डनेश्वर गयारी, पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारी, क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि गोरायुं सोमदोन ब्रह्म, केडिएसिनि एडभाइजर मागुराम बाग्लारी आरो गोबां जोलुर मोजां मोनग्रा सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। सोरगोयारि गपाल चन्द्र बसुमतारीया बेसिकेलि फुटबलारमोन, बल गेलेयोमोन, सुबुंफोरखौ गेलेदों, गेजेराव फरेस्ट अफिसाव खामानि मावदों। लास्टआव समाज सिबियारि हिसाबै बियो गावबुरा खन्थानि गिबिसिन गावबुरा खन्थानि सभापति प्रेसिडेन्ट जादों, आफादगिरि जादों। बेनिखायनो गामिनि सायामाया क्लाबा बिथांनि नामखौ अराय गोजोर लाखिनो थाखाय बे फुटबल खेलखौ होदों। दिनै जोबथा खेलायाव बारलांफा रमनपारा आरो गावबुरा खन्थानि गेजेराव जायो आरो बारलांफाया 1 गलाव देरहानो हायो। जितु स्वर्गीय गपाल चन्द्र बसुमतारी बिनि नामाव मेमरियेल जितु टुर्नामेन्ट देग्लाय 3थि बोसोर जाबाय आरो बे टुर्नामेन्टखौ खुंनायनि गाहाय उद्देश्यआनो जाहैबाय जिहेतु जोंनि आफा गपाल चन्द्र बसुमतारी रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारीया सासे मोजां फुटबल गेलेग्रामोन, सासे गोख्रों फुटबल गेलेग्रामोन आरो बिथाङा ओनसोलावनो बहुत नाम दङमोन। बिथाङा सुब्रत कापबो गेलेदों आरो बहुतखिनि मोनसे नाम दङमोन। थ' बिथांनि मुंखौ बा जुगामि लाखिनो थाखाय बा फुटबलाव जे बिथाङा मोनसे माबा दङमोन बेखौ जोङो स्मृति लाखिनो थाखायनो बेखौ खुंनाय जादों आरो बेजों लोगोसे जाहाथे लकेल क्लाब बा जोंनि माने यं जितु जेनेरेसन बिथांमोना जाहाथे फुटबलखौ बावा बा फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गेलेनाय प्रेक्टिस खालामनानै जाहाथे फुटबलखौ लाखिबाय थायो, फुटबल गेलेनायखौ खालामबाय थायो आरो फुटबल गेलेनानै जाहाथे डेभेलप जायो, आत्मसंस्थापन जायो, बे थांखिखौ लानानैनो बे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनाय जादोंमोन आरो जोंनि न'खरनिफ्राय बे स्पन्सर खालामनाय जादोंमोन। बेखौ जोङो 3थिसिम जोङो खुंनानै फोजोबबाय। दा बेखौ इयुननि माबाखौ जों उनावसो बुंफुरनो हासिगोन। जोंनि टारगेटआ 3थि बोसोरसिममोन। जुदि आरो खुङोब्ला बा उनावसो जोङो बेखौ माने थांखि लानाय जासिगोन आरो। दिनैनि फाइनालाव सोर देरहालांखो? दिनैनि बादायलायनायाव जितु फाइनाल मेच बादायलायनायाव गावबुरा आफाद आरो मोनसेया जाहैबाय रमानपारा क्लाब, बारलांफा क्लाब। बे बारलांफानि गेजेराव एक्सुवेलि बारलांफायानो गरसेयाव देरहाबाय आरो जोंनि नुनायाव मोन्नैबो टिमानो गोरा आरो जों गोजोननाय मोन्दों देग्लाय गावबुरा आफादाबो बे टुर्नामेन्टआव बाहागो लादों आरो बिथांमोननि टिमाबो गोख्रों मोनसे पारफरमेन्स देखायदों, जोबोद कम्पिटिटिभ जादों आरो जोबोद मोजां जादों आरो। बान्था हिसाबै जोङो ट्रफिजों लोगोसे चेम्पियन्सआ 50,000 आरो रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 30,000 आरो जोङो मोनसे थार्ड प्लेस। बे थार्ड प्लेसआ जाहैबाय रुंसारि सानग्रा बसुमतारी, जिहेतु रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारीनो असे फिसौज्ला बिथांनि मुङाव जोङो थार्ड प्लेस मोनसे मेच फाइनाल मेच माबा खालामदोंमोन, जोङो खुंदोंमोन आरो बे थार्ड प्लेसआवहाय मैया जानानै थांबाय। बे थार्ड प्लेसआव सायामा क्लाबजों आरो बारहुंखा क्लाबजों आरो बेवहाय बारहुंखा क्लाबानो देरहानानै थांबाय
आरो बेयाव बिनि केस प्राइसआ जाहैबाय ट्रफिजों लोगोसे 20,000 बेखिनियानो बान्थानि बिबां।